गथ'फ्रा बयबो गथ'आ गोरोंखा जोंसो भुल खालामो समाजासो भुल बुजियो समाजासो भुल डाइरेक्सन खालामो गथ'फ्रा गासिबो जेखौ होयो बेखौनो एबजर्ब खालामनो हायो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय स्टुडेन्टफोरा माबोरै बेनिफिट मोननो हागोन आरो मायाव फरायोब्ला बेनिफिट जाहैनो हागोन बिनि सायाव गंसे फरायसालिनि फोरोंगिरिया जोंनो डिक्लेयार खालामनानै होदों स' रायजोफोर जों फारसेनिफ्राय खोनासं लोगोसे नायलां जों गार्जेनफोरा मायाव दैथायहरनांगौ जों गाव गावनि गथ' गथायखौ बिनि सायाव फोरोंगिरिया डिक्लेयार खालामदों फारसेथिं जों स्टुडेन्टफ्राबो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो बबेयाव फरायब्ला जों बेनिफिट मोननो हागोन बिनि सायाव जोंहा फोरमायदों दा रायजोफोर गासैखौबो नोंथांमोना नायलांदो ছাত্র বা ছাত্রী 5 লাখ টাকানি ফলে টাকায় কখনো সম্পদ করা জমা হবে 5 লাখ অলরেডি আমার বিটিসি সরকারে গোটেই টাকাবিলাক মানে কালেকশন করা হয় টপ 10 পোৱা পজিশন যিসকলে টপ 10 পাবলৈ সক্ষম হ'ল মেট্ৰিক আৰু হায়াৰ সেকেন্ডাৰী কিন্তু এটা বস্তু মই ক্লিয়াৰ কৰি দিম আপোনালোকক प्राइवेट इंस्टीट्यूशन बिलागे किन्तु 5 लाख टकाखौ नामाव जायफोरा प्राइवेटआव फरायदों बिसोर मोननाय नङा 5 लाखखौ जुदि আপনি टप 10 হয় কারণ আমার সরকার হিসাবে সরকারে মানে ডাইরেক্টর অফ এডুকেশন গভর্নমেন্ট অফ বিটিসি মানে সম্পদনা জনাব আজি আমি পার্টি হিসাবে কৰিছো কিন্তু আমার যেটো সম্পদনা হ'ব সমাজৰ ভিতৰত এটো মানে গভর্নমেন্ট অফ বিটিসি प्राइवेट इंस्टीट्यूशन बिलागत पढ़ा छात्र छात्री नापाब टप 10 পোৱা छात्र छात्रीक আমি 5 লাখ টকা দিয়া হ'ব আৰু যিসকলে নিজৰ নিজৰ মাতৃভাষা MIL subject those who are securing highest mark in MIL subject maybe it is Bodo Bodo MIL Assamese maybe Nepali whatever it may be it doesn't matter but those who are securing highest mark in MIL subject from our BTC region साफ्रोमबो एरियायाव जोङो साफ्रोमबो जिखिनि गोरों गोराफोर दङ रोङै सोरबा लेबार मावनानै जाग्रा थायो लेखा रोङैनि फिसालाबो थायो जों बेखौ बै गार्जेनफोरखौ रायलायनायनि गेजेरजों गथ'खौ स्कुलाव थिनहरनो थिननांगौ आजिखालि दानि जुगाव स्कुलाव फरायनायाव फैसानि आंखाल जाया गभर्नमेन्ट स्कुलाव नोङो नार्सारिनिफ्रायनो क फरायनायनिफ्रायनो गभर्नमेन्टआ फैसा रांसो हरो जानाय लोंनाय माइरं मिड डे मिल गासिबो सुबिदा खिताबफ्राबो फ्रि मोनो जोंनि प्राइवेट स्कुलाव हरनांगौ बे नङा गभर्नमेन्ट स्कुलाबो मोजां दङ बेखायनो आङो जे गभर्नमेन्ट स्कुलनि MC मेनेजिं कमिटिबो थायो बेखौ खावलायो जाहाथे बिसोरो साफ्रोमबो मास्टारफोरखौ फोरोंगिरिफोरखौ साफ्रोमबो जाहाथे स्कुलाव फैयो बेखौ केयार लानांगौ आरो जोंनि माखासे जोंनि गेजेराव फरायसा आफादफोर दङ बिसोरबो गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ थाल लानांगौ स्कुला मोजां सोलिदोंना सोलियाखै होनब्ला जोंनि गथ'आ गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोंनानैबो मोजां मोजां फिथाइ मोननो हागोन रिजाल्ट मोननो हागोन मानोना गभर्नमेन्ट स्कुलावसो बांसिन फोरोंगिरिफोर दङ आरो गभर्नमेन्ट स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जोंनिफ्राय बिराद बारा रां बान्था मोनो बेखायनो जोङो बे फोरोंगिरिफोरखौ नारसिननाया जोंनि समाजनि खामानि आरो नोंसिनि मिडियानिबो खामानि नोंसोर मिडियाबो सम सम गामियाव थांनानै फोरोंगिरि फैगोन ना फैयाखै बेखौ निउस लानानै जुदि मिडियायाव होनो हायोब्ला होनबा फोरोंगिरिफ्राबो एलार्ट जागोन बेखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो सम सम थांनानै गामि लेभेलाव बबे स्कुला माबायदि सोलिदों स्कुलनि टाइमलि थांनानै जाहाथे बिसोरनि गोरोन्थिफोरखौ रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो हायो आरो दिन्थिनायनि उनाव जाहाथे आङो फोरोंगिरि समाजखौबो खावलायो नोंसिनि नाजानायावनो फोरोंगिरि नाजानायावनो जोंनि इयुन फिउचारा दङ समाजनि फिउचारा दङ आरो फोरोंगिरिया मोनसे साख्रि नङा बियो मोनसे देशनि मोनसे बिराद गिदिर पस्टआव दङ बिनिफ्राय देरसिन आंथ' नुनायाव दिनैसिम आंनि नुनायाव फोरोंगिरिनिफ्राय देरसिन साख्रि आं जेरावबो नुफेराखै मानो होनोबा फोरोंगिरि मोजां फोरोंगिरिया अरायबो सन्मान मोनगोन आरो रायजो राजाबो सन्मान होगोन समाजाबो सन्मान होगोन बेखायनो आङो फोरोंगिरि समाजखौ खावलायो जाहाथे गावनि मावनो गोनां खामानिखौ जाहाथे गावनि न'नि खामानि साननानै जाहाथे गथ' गथायखौ मोजाङै शिक्षा होयो
सोलोंथाइ होयो बेखौनो आं खावलायो मानोना जोंनाव नै लेटेस्ट साननैसो सिगाङाव मोनसे नटिस ओंखारदों 3 लेंगुवेज पलिसि दा बावहाय लानायाव जोंहा जेबो अबजेक्सन गैया बे जोंनि थाखाय बिराद मोजां किन्तु बाय फर्सै नारसिननाय बायदि जानो सानदों देग्लायनिफ्रायनो जुलाइनिफ्रायनो क्लास 10नि गथ'फोरखौ 3 लेंगुवेज पलिसिखौ फोरोंनांगौ होननानै माने CBSEनिफ्राय मोनसे बिथोन हरनाय जादों दा बावहाय मानोना अलरेडि गथ'फ्रा फरायै फरायै 2 लेंगुवेज पलिसियाव फैखाबाय दा एब्राबलि जुदि देग्लायसो नोङो सोरबा गथ'आ बर' लानानै फरायदों हिन्दीखौ ड्रप होदों सोरबा हिन्दीखौ लादों बर'खौ एसामिस बा बाङालि जिखुनु 29 आदार लेंगुवेजफोरखौ ड्रप खालामदों दा एब्राबलि जुदि नोङो जुलाइनिफ्रायसो सोरबा गथ'खौ बियो हिन्दीखौनो रोङा हिन्दी फोरोंथारनांगौब्ला बे गथ'फोरनि थाखाय प्रेसार गोलैगोन आरो सोरबा हिन्दीखौ लादों बर'खौनो रोंथ्राबा बर' फोरोंनांगौआव बे प्रेसार गोलैगोन आरो सोरबा एसामिस लादों हिन्दीखौ जबरदस्ति फरायफानांगौबा बेयावबो प्रेसार गोलैगोन दा बेखायनो जाहाथे CBSEखौ जोंनि साजेसन हरो जाहाथे बेखौ इन्ट्रडक्सन खालामनायनि सिगां माने बोसोरसे बोसोरनै जों 31आवसो खालामगोन होननानै जोङो खोनादोंमोन होमबा बे जोङो बेनिफ्राय दानिफ्राय प्रिपेयार लानो हायोमोन अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो जे थारैनो बे फोरोंगिरि सारनि बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथाव जों साफ्रोम बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो